खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ, थारैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि बिबान लानानै हाबा मावबाय थानाय दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय गोजान जामारसिगोन नामा? एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव हाबगोन नामा एबा फैगोन नामा? दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि बिबानखौ एंगारमारसिगोन नामा? थारैनो नंगौ, एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबाननिफ्राय नागारना फैगौ 14 मार्च खालारखालि इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन। बे बिथिंखौ लानानै थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोसारनाय आरो गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ हारिनि जेंना सुस्रांनो, गोजोन खौसेथि आरो जौगानायनि हाबा मावनो थाखाय 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबनि रायजो राजाफोराबो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै लुबैनायखौबो फोरमायनायखौ नुनो मोनदोंमोन। आरो बिथाङा थांनाय बावैसो सानखालि दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन, एबसुनिफ्राय जुदि आं बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिखौ नायजोबनानैसो जि थासारियाव खामानि मावनो लादों, माहारिबाद, माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो थांखि जागोन आरो आंनि बिबान एंगारनायखौ बर' थुनलाइ आफादनि CWC आसो थिरांथा लागोन। आरो बे डिसिसनाव आंखौ जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों, बिथांमोना जुदि एलाउ खालामोब्ला आं ओंखारलांनो हागोन, आरो जुदि बिथांमोना ओंखारलांनो मोना, सम जायाखै होननानै बुङोब्ला आं हारसिं डिसिसन लानो हाया होनना बुंदोंमोन दिपेन बर' बिथाङा। आरो राजखान्थियाव हाबा बेखौ रोखायै बुंनो हानाय आंहा सम जाथ'वाखै होननाबो बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दायो जोबथायाव बिथाङा राजखान्थि फोथाराव फैमारगोना 100% रोखा जाबाय आरो बिथाङा फैगौ 14 मार्च खालि एबसुनिफ्राय रिजाइनेसन होनाय लोगो लोगोनो इउपिपिएल पार्टियाव जयनिं जासिगोन। रायजोनि गिबि मन्थ्रिया खोथा होखानाय बायदियै लाइमोनफोरनो नैथि खेबनि थाखाय 13,000 लाइमोनफोरनो आत्मनिर्भर बिथांखिनि गेजेरजों 1 लाख रां अनसुंथाइ गथायदों। थांनाय सानखालि गिबि मन्थ्रिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खमैबो 13,000 लाइमोनफोरनो 1 लाख राङै अनसुंथाइ गथायदों। आरो गिबि मन्थ्रिया लाइमोनफोरनि फालांगि बिथिंजों खामानि मावनो सुबिदा खालामनानै 1 लाख रांखौ गथायनायजों लोगोसे रायजो राजानि थाखायबो मोजां हाबा मावनायखौ फोरमायदों। आरो 13,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा 1 लाख रांखौ मोननानै गोजोननाय फोरमायदों। बर'नि मुंदांखा इउटुबार लोगोसे भारतावनो बि-बयस मुङै मिथिजानाय सन्जय बर'आ थांनाय सानखालि मोनसे भिडिअ होनानै गाबनायखौ नुनो मोनदों। नाथाय बिथाङा मानो गाबखो? मख'जाथावदि बिथाङा मोनसे रिल्सनि गेजेरजों मोनसे इमोसनेल फाव खालामनायखौ नुनो मोनदों, जेराव मोनसे इमोसनेल फाव खालामनानै रिल्स हगारनायखौ नुनो मोनदों। नाथाय बेयो जेबो नङा। बेनि गेजेराव मोनसे गोदान खौरां फैदों एबा गोनां खौरां। बि-बयसआ फोरमायनाय बायदिब्ला एबा फोसावनाय बायदिब्ला फैगासिनो दङ बि-बयसनि गोदानै गिबि खेबै आबुं बर' सावथुन, जेराव गिबि खेबै सन्जय बर' एबा बि-बयसनि दिथा होनायाव आबुं बर' सावथुन फैगासिनो दं। बेनि थाखाय दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबांथार आर्टिस्टनि गोनांथि जादों आरो जायफोरा गोसो गुदुं जादों बिथांमोना अडिशन होग्रोनो नांगोन। बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोना रेजिस्ट्रेशनखौ फैगौ 14 मार्च खालारनि सिगां खालामनो थाखाय होखानाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। नोंथांमोना क्राइटेरियानि बेलायाव नायनो हागोन मेल आरो फेमेलफोरनि थाखाय मा गानांथि जागोन। जायफोर बिथांमोना बि-बयसनि गिबिसिनै आबुं बर' सावथुनाव खामानि मावनो गोसो, बिथांमोना अडिशनाव बाहागो ला आरो बाहागो लानो थाखाय 250 रां होनो नांगोन। आरो मोजां अडिशन होयोब्ला थारैनो नोंथांमोना फैबाय थानाय सावथुनाव फाव खालामनो खाबु मोनगोन। 13 मार्च खालाराव एबा गाबोन क'क्राझाराव नरेन्द्र मदि नुजाथिफैगोन। हाबाफारियाव क'च राजबंसि माहारिनि सासेबो सुबुङा बाहागो लाहैनो मोना, बे बाथ्राखौ बुंदों बिष्णु रायआ। बिजेपि दोलोआ बिधानसभा बिसायख'थिनि सिगां क'च राजबंसि माहारिनो एसटि एबा ट्राइबेल गनायथि होआब्ला बिजेपि दोलोखौ आसाम सोरखारनिफ्राय एबा आसामनिफ्राय होखारहरनायनि हुमखि होयो। बोखावजायै गवालपारा जिल्लाया सनमिलन लाइमोन गांखंनि नरेन्द्र मदि बिथाङा 2014 मायथाइयाव फैनाय समाव क'च राजबंसि हारिनो मोन 6 हारिनो एसटिनि मर्यादा होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय दिनै बिजेपि सोरखारा 15 बोसोराव आगान सुरबाय, अब्लाबो नरेन्द्र मदि बिथाङा क'च राजबंसि हारिनो एसटि होनायनि खोथा होआखै होननानै फोरमायदों। लोगोसे बिजेपि सोरखारा क'च राजबंसि माहारिखौ थगायगासिनो, क'च राजबंसि माहारिखौ लानानै खेला गेलेगासिनो। बेनि फिननायखौ बिधानसभा बिसायख'थियावसो होनाय जागोन होनना बिथांमोना बुङो। आरो आसामनि मोनफ्रोमबो
BJPनि मिटिं आरो बिसायख'थि फोसावदिं मेलफोराव बाहागो लानो मोना होननानै गोख्रोङै बुंथिबावो क'क्राझार मुंसे हारिनिफ्राय बिष्णु राय बिथाङा। हादोरसायाव दासान्दि बांबोनाय नंखाय सनानि रेकेटआ सोलिगासिनो दं। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै मोनसे स्पेशेल अपारेशननि गेजेरजों मैया बेलासि समाव बिहाली पुलिसआ सासे नंखाय सनानि फालांगिरिखौ खादों। तेजपुरनिफ्राय लखिमपुर फारसे थांनाय सुपार बासनिफ्राय ओंखारनानै खारनो नाजानाय समावनो बिहालीयाव पुलिसनि नाका चेकिं खालामनायखौ नुनानै पुलिसआ हसीना बेगम मुंनि सासे आइजोखौ सिग्रोमनानै हमो। हमजानाय हसीना बेगमनिफ्राय बिहाली पुलिसआ 1.80 किल'ग्रामसो नंखाय सना जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि हसीना बेगमाबो जन्मनि राबा लामा जाब्रबथाय जानायावबो लोब्बा दंमोन। दासान्दि बिहाली पुलिसआ हमजानाय आइजोखौ सोंथि खालामगासिनो दं होनना फोरमायदों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 43थि थान्दै जख'न्थाइखौ टेलिसाल एबसुनि मावखुलियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 43थि थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेलनि थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बिथाङा गावनि बिबुंथियाव बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु थामोन्था रैखाथिनि आरो बेनि फुवारनाय जौगानायनि थाखाय बयखौबो खौसेयै खामानि मावनो खावलायो आरो हारियाव ओंखारनाय गासै जेंनाफोरखौ खौसे गारां होयोब्ला सुस्रांनो हायो होननानै बुंथियो। बे हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो फारियै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि रमिय पि नार्जारि, बर' थुनलाइ आफादनि CEC सोद्रोमा महेश्वर गयारि आरो गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महालाल बसुमतारी बिथांमोना। हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, गलाघाट जिल्ला UBPOनि गाहाय नेहाथारि मिलन रामसियारि बिथांमोना। रायजो राजाफोरनि गोख्रों नुजाथिनाय ओनसोलनि मेलेमजिबि आरो गलाघाट जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, दख'रा आरो दालाइसा एबसुनि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै खुंफुंजायो। सासे इउटुबार लोगोसे ससियेल मिडिया इनफ्लुएन्जार कीर्ति पाटेला पुलिसनि जेआव। थांनाय बावैसो सिगाङाव राजस्थानाव बिथांजोखौ जायगानि पुलिस जनागढ़ तालुका पुलिस थानायाव बिथांखौ एरेस्ट खालामो। नाथाय बिथांजोखौ मानो हमखो? जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला कीर्ति पाटेल आरो बिनि लोगोफोरा जिनाहारि खालामनाय, रां दाबिनो नाजानाय आरो दाय गोनां केसजों लोब्बा थानाय दान्थे बिदान्थे गोनां जाथायनि थाखाय ससियेल मिडियायाव थामहिनबा ससियेल मिडिया सालायगिरि कीर्ति पाटेलखौ रबिबारखालि राजस्थाननि उदयपुरनिफ्राय खायो। बिथाङा दासान्दि गोबां खेब जामिननि थाखाय आर'ज गाबनायनि उनावबो बिथाङा बेल मोनाखै। मख'जाथावदि जनागढ़ रुरेल डिभिजननि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट रबिराज सिंह परमार बिथाङा बुङोदि गोबां अजदनि उनाव पाटेलखौ उदयपुराव नागिरना हमनाय जादोंमोन आरो बिथांखौ खानाय जायो आरो जनागढ़ बिजिरसालियाव जोबनानै लाखिदों। पुलिसआ फोरमायबावनाय बादिब्ला पाटेलनि हेंथायै गासै गुजरातआव दाङाबाजि, सिगि-सग' खालामनाय, गाग्लोबनायजों लोगोसे गासै मोन 14 दायफोरखौ केस रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिस फारसेनिफ्राय फोरमायबावदों दि पाटेलनि सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन दायनिगिरिफोरखौबो थाबैनो नागिरनाय एबा हमनाय आरो अजद होग्राफोरनिफ्राय माबाफोर रां जाख्ल'दोंना जाख्ल'वाखै बेखौ मिथिनो थाखाय आरो जाय सुबुंफोरा खारखोमानानै दं बिसोरनि फारसे सिनायथिनाय एबा सिनायथि खालामनाय जागोन होनना फोरमायदों। जों मिथिगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दं। बेबादि समावनो आसामाव थानाय गासिबो राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोख्रोङै साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो BTC-आवबो गोख्रों जादोंसै। बेबादि समावनो गिबि खेबै BTC-नि बारग' CM प्रमद बर'आ मुस्लिमनि टफि गाननायखौ नुनो मोन्दों। जेराव बिधानसभा बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो BTC-नि बारग' CM प्रमद बर'नि खर'आव मुसलमाननि टफि गाननायखौ नुनो मोन्दों। डिमाकुसियाव मिनि स्टेडियामखौ बेखेवनानै होदों BTC-नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव बेरगाव बियाबनि सिङाव थानाय डिमाकुसि स्टेडियामखौ लुनो थाखाय थांनाय 2023 मायथाइयाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, दिलीप सयकिया, बारग' BTC-नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव आरो लोगोसे नाजानायजों अन्थाइ खुन्थिया गायसनजेननाय बे स्टेडियामखौ लुफुंजोबनो हानायाव 10 मार्च खालि बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव जयन्त मल्ल बरुवा, लोमस्राव दैमारि, बिश्वजित दैमारि, पल टप्प, दुर्गादास बर' बिथांमोननि नुजाथिनायजों लोगोसेनो BTC-नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया
बे मिनि स्टेडियामखौ आरो लोगोसे इनडोर स्टेडियामखौ बेखेवनानै होयो। खौरां बिबुंथिनि गेजेरजों बेबादि जाफुंसार जानायखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गोबां बाथ्रा बुंथियो। दासान्दि समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव गोसारदों सावरायजादों साखन्द्रानि खौरां, नाथाय बेसेबां सैथो? जेराव गोबां दाब दाब जायगायाव उन्दै गथ' लांखारग्रा होनना सन्देह खालामनानै रायजो राजाफोरा हमनानै सोंनाय फिन्नाय खालामदों आरो माखासे जायगायाव सिनाय मोनै बैसो जानाय थामहिनबा बुरि एबा बोराय बैसोनि सुबुंखौ हमनानै रायजो राजाफोरा साखन्द्रा होननानै आरो मानसि लांखारग्रा होननानै साजा होदों। नाथाय बेनि गेजेराव नोंथांमोना मा बुंगोन? थारैनो दासान्दि साखन्द्रानि दावराव दावसि खालामबाय थानाया बेसेबां सैथोमार? मानसि लांखारग्रा होनना बेबादि सन्देह खालामनाय आरो साजा होनाया बेसेबां गनायजाथावना? जेराव दासान्दि बिटिसिजों लोगोसे आसामनि खना खनला जायगायाव साखन्द्रानि दावराव दावसि आरो साखन्द्रा बुंनानै हमनानै रायजो राजाफोरा बुनाय एबा साजा होनाय जाथायफोरा जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो गोबां ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनगासिनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आथिखालाव जोंनि माखासे नखरनि बिमा बिफाफोरा गथ' गथायखौ बबेयाव थांदों, सोरजों गेलेदों बेफोरखौ मोजाङै जोथोन लायैनि जाउनाव गुबुन गुबुन जायगाफोराव गोमानाय जाथाय एबा हरखाबै गिख्रंथाव जाथायजों मोगा मोगि जानांनाय आरो जिउ खहा जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों आरो दिनैनि दिनाव बेफोरबादि जाथायफोरा गोदान बाथ्रा नङा। बेनिखायनो आथिखालाव रायजो राजा नोंथांमोन बयबो जाहाथे गावनि नखराव उन्दै बैसोनि गथ'फोर दङब्ला मोजाङै जोथोन लानाया गोनां। मानोना सोरबा मानसि लांखारग्रानिल' मुं फैया एबा मानसि लांखारग्रायाल' गथ'फोरखौ बेबादि जाथाय खालामा। माब्लाबा समाव गारि मटर जाब्रबथाय आरो दैयाव गबोनाय जाथायफोराबो जाबोबाय थादों। बेनिखायनो बिमा बिफाफोरा जाहाथे मोजाङै जोथोन लायो। फिन खेबसेबाव भारतआव पाकिस्तानी सासे एजेन्टखौ हमनाय जादों। पाकिस्तानी सेक्रेट एजेन्सि ISI नि जानानै संगालि खालामनायनि दायाव सासे लाइमोनखौ हमनाय जादों। दायनिगिरि आदर्श कुमार, जायखौ लक्की होननाबो मिथिनाय जायो, इन्डियान नेभियाव लेन्स हिर' महरै खामानि मावगासिनो दंमोन बिथाङा। 24 बोसोर बैसोनि हमजानाय लक्कीया दासान्दि केरेलानि क'च्चिआव थानाय साउदार्न नेभल कामानाव थिसनजादोंमोन। ATS नि खौरांनि बादिब्ला गुबुन सासे सुबुङा पाकिस्तानाव थानाय ISI एजेन्टजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो भारतजों सोमोन्दो थानाय खौरां मोनबाय थादोंमोन। बे खौरांखौ गोथौयै लानानै ATSआ हादोरनां रैखाथि सिफायग्रा सुबुंखौ हमनो थाखाय इलेक्ट्रनिक आरो फिजिकेल सार्भिलेन्सनि गेजेरजों नायबिजिरनायखौ जागायो। नायबिजिरनायाव आग्रानि थागिरि आदर्श कुमार उर्फे लक्कीनि मुङा सोराङाव फैयो। अजदनि बादिब्ला हमजानाय लक्कीया पाकिस्तानाव थानाय एजेन्टनो दावहारु जाहाज आरो गुबुन मिलिटारि खामानिफोरजों सोमोन्दो गोनां सेन्सिटिभ फट' आरो खारिथिफोरखौ दैथायहरदोंमोन। ISI एजेन्टआ बिथांनि एकाउन्टआव रां ट्रेन्सफार जाबाय होनना रोखा खालामनायनि उनाव लक्कीखौ हमनाय जायो। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगुआ मुंदांखा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फरायसा खौसि गौथुमनि थान्दै हान्जाजों मोनसे गाज्रि थासारिजों मोगा मोगि जानांदों। बे बाथ्राखौ अजद होदों सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगुआ, जेराव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगुनि सायाव मुलुगसोलोंसालिनि बायदि बायदि जेंनानि सायाव सावरायनो फैनाय फरायसा खौसि आफादनि थान्दैफोरा अनादार एबा लाजि फोनांनायनि अजद मोननाय जादों। मख'नो गोनांदि मुलुगसोलोंसालिनि 2025 आरो 2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आफादगिरि, गाहाय नेहाथारि, बाथ्रा दान्थेलायनाय नेहाथारि, जोलुरनि नेहाथारि आरो पस्ट ग्रेजुएट हाउसनि गुबुन गुबुन मावख'गिरिफ्रा हांख्राय हरनायाव धेमाजि जिल्लायाव थानाय मन्थ्रिनि न'आव डक्टर रुनुस पेगुआ दावबायहैदोंमोन। बिथांमोना मुलुगसोलोंसालिनि मुं थिसननायनि मासुलाव 50% रेहाय होनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन जेंनाफोरनि सुस्रांनायनि सोमोन्दै मन्थ्रिखौ लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय जेंना सुस्रांनायनि मिजिंजों थांनाय हान्जाया मन्थ्रिखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। अजद होनाय बादिब्ला मन्थ्रि बिथाङा बुङोदि बिथांमोननि मेलेमा टेट फोरोंगिरिफोरनिख्रुइ खमसिन। बेनि अनगायैबो बिसोर हेंथा खालामोब्लाबो जेबो मोननाय नङा होननानै बुङो रुनुस पेगु बिथाङा। आरोबाव माखासे गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिबावो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।